आसा दिनैनि बे जायनाखि हाबाफारि बे हाबाफारिखौ मानि थाखाय लानाय जादों? दिनै बे हाबाफारिया जोंनि बिजेपिनि जमदुवार मण्डलनि महिला मन्चनि मोनसे प्रग्राम। बेवहाय रेगुलार प्रग्राम बियो। बेवहाय महिलाफोरनि जेन बिजेपिनि महिलाफोरनि सोमोन्दै सावरायनाय जायो, सांगठनिक बिसय सावरायनाय जायो। आरो बेवहाय दिनै आङो बे प्रग्रामाव जिहेतु आंबो बिजेपिआव हाबनाय जाहैबाय, आं हारसिङैल' दं। नाथाय जोंनि जेसेबां मावग्राफोर बिसोरो बिपिएफनिफ्राय नागारबाय, बिबान एंगारबाय। बिबान एंगारना दिनै बिसोरो बिपिएफआव मावनो हाया, बिजेपिनि जानानैबो गोसो होनानै मावनो हाया। बेखौ नायनानै आङो बे महिला आफाद आरो जोंनि बे जमदुवार मण्डलनि बिजेपिनि गासै दैदेनगिरि सावरायनानै दिनैहाय बेवहाय जों माखासे जोंनि बिपिएफनि मोजां जायफोर वार्कारफोर, जायफोर बिपिएफखौ नागारनानै फैबाय, बिसोरखौ लानानै जों बेवहाय जयनिं प्रग्राम खालामदों। आसा नोंथाङा दे बिपिएफ दोलोनिफ्राय टिकेट लानानै नोंथाङा बिपिएफ दोलोनिफ्राय देरहासार जादोंमोन। नाथाय बावैसो उनावहाय रिजाल्ट मोनखांनायनि उनाव नोंथाङा बिपिएफ दोलोखौ नागारनानै बिजेपि दोलोजों जयेन जाहैनानै दानि एलायन्स सरकारावदि दाफानायाव नोंथाङा मदद दं। नोंथाङा मा जानो थाखाय माने बिपिएफ दोलोखौ नागारना बिजेपि दोलोआव हाबैखो? बेफोर गोलाव खोथा दं। मेनलि दानि जुगाव जोङो पलिटिक्स माने सरकार माने डेभेलपमेन्ट। जों जे बिपिएफ दल खालामदों, बेसेबांबा बोसोर आंबो बिपिएफनि आंबो सासे फाउन्डार मेम्बारमोन। आरो जोंनि बे उद्देश्यआ जौगाखांनाय नांगौ। आरो दिनै जों जेफोर इलेक्सन गेलेदों, गासैबो पार्टियानो बिसायख'थि गेलेदों, दारायदों। गासैनि उद्देश्य सरकार दानाय, बोरै सरकार दानो हानाय। दा जोंना नुबाय एबारनि इलेक्सनाव बे बिसायख'थियाव नुबाय बिपिएफआ सरकार दानो हायाखिसै। जिहेथु रायजो राजाफ्रा आंखौ बे ओनसोलनि बे समस्तिनि खामानि मावनो थाखायनो भट होदों। जेब्ला जों केम्पेइनाव थांदोंमोन, खुनु रायजो राजाफ्रानो डेभेलपनि बादै, लामा, दैखर, दालां, बान्दो बेफोरनि बादै जेबो डिमान्ड होआखैमोन। जुदि बिपिएफआवबो जुदि बर' जाथिनि सिंगेल एजेन्डा बड'लेण्ड इस्यु बायदिसिना जुदि इस्यु दंब्ला आं बिपिएफखौ माब्लाबा नागारना फैयामोन। दा नुबाय डेभेलपमेन्ट इस्युआनो बिपिएफनि एक नाम्बार एजेन्डा। लोगोसे इउपिपिएलनाबो बिदिनो, बिसोरनाबो डेभेलपमेन्ट एजेन्डा। गासै पार्टिनि एजेन्डायानो दिनै डेभेलपमेन्ट। दा नंखायनो एबार जे इलेक्सननि बिसायख'थि बेनि रिजाल्टखौ नुबाय, बेवहाय बिपिएफआ सरकार दानो हाला। हयरास आं रायजो राजाफोरनो गोबां खोथा होदोंमोन, जे गोबां खोथा होनाय जाबाय जौगाखांनाय खामानि मावनांगौ। जे एक नाम्बाराव जोंहा दङ जेरै संकस दैखौ जुदि होबथानो हायाब्ला बे जोंनि एरियाया, जमदुवार एरिया सारखार जागोन, बेखौ नुखानाय। आरो बेराफारसे दाइनिमारियाबो बायहां जाफिनबाय, बेखौबो होबथानांगौ। बेखौ गासैबो समस्या मेनलि एक नाम्बार संकस, बेखौ होबथानाय इस्युजों लोगोसे गुबुन लामा, जाम्फै, दालांफोर जे बाखिफोर दं, बेखौ मावफुंनो थाखाय आङो रायजो राजाफोरा जिफोर खोथा होदोंमोन, बे खोथा होनायखौ आङो सानखांदों। जेब्ला जों 17 जनल' मोनबाय, जों सरकार दानो हाया, नाजाबाय, हाला। शेषमेशआव जोंनि गोबां जमदुवार ब्लकनि जेसेबां माखासे गोरों गोरा मानसिफ्रा आंखौ पार्सनेलि लोगो हमनो हायाब्लाबो बिथांमोना आंजों फनजों रायज्लायनानै बुंबाय, माबा मोनसे बिकल्प बेब'स्था खालामदो, बिकल्प सिन्था खालामदो। ओमफ्राय मा बिकल्प सिन्था? बिपिएफनिफ्राय बारनानै दस्रायाव थांनो नाजादो, बेखौ होनबाय। बै समसिम आं जेबो सानाखैमोन। 14 थारिखसिम 1-1.5 आं जेबो सानाखैमोन। बिपिएफखौनो गारनानै बिजेपिआव हाबनाय बा इउपिपिआव हाबनाय आं सिन्था खालामाखैमोन। खिन्थु बे जोंनि माखासे गोरों मानसिफ्रा आंखौ फनजों बुंहरनायाव आं सिन्था खालामनो बायद' जादों। नंगौथ', थांनाय बोसोरबा जोंनि जमदुवार समस्तिया जेबो मोनाखिसै। 0 बोसोर मावनो नाजादोंमोन। नाथाय जों बिपिएफ सरकार हिसाबै जोंनि अपोजिसन मानसिफोरनो, गुबुन पार्टिनि एमसिएलफोरनो जों खामानि मावनो हानाय जायाखै। ओइबार जुदि बिसोर सरकार दाफैयोब्ला बिसोरबो जोंखौ खालामगोन, आंखौबो सैमा बादि खालामगोन। आंबो जेबो समस्याखौ समाधान खालामनो हानाय नङा, जायफोरखौ आं रायजोफोरनो खोथा होदोंमोन। दा बेफोरखौ मावफुंनो थाखायनो आङो रायजो राजाफोरनि दुखु सुखु बेखौ नायनो थाखायनो जिथु रायजोफ्रा आंखौ भट होना देरहादों, बेखौ जाफुंसार होनो हागौमानि 10, 20, 30% आं जेथे मावफुंनो हायो, बेखौ सिन्था खालामनानै आङो दिनै बिजेपिआव जयेन खालामदों। आरो बिजेपिआव जयेन खालामनायनि गाहाय उद्देश्यआनो जाबाय, दिनै नुबाय भारतआवबो केन्द्र सरकाराबो बिजेपि, स्टेटआवबो दिनैहाय नुखाबाय बिजेपिआनो फैगोन। आं गासै अबजार्भ खालामनानै मोनजोब्बाय। दिनैहाय सोरबा साननो हागौ कंग्रेस फैगोन, इउआइडिएफ ज' जानानै फैगोन, बा बिपिएफ ज' जानानै फैगोन, बिसोर असम्भब, बे जाया।
आरो दिनै गुबुन फारसे बिटिसिआव जोंहा 12था थाखाबाय दाख्लै टिवा अट'नमास काउन्सिलाव बाहायबो जोंहा फैखागोन आरो गुबुन गुबुन गोबां फैबोगोन आरो जे एजेपि गोदान पार्टि बे पार्टियावबो मोजां लिडार गैया निस्सय बिसोर सरकार दानो हाया गथिखे बे गासैबो प्लास पइन्टआ बिजेपिआव फैजोबगोन ओंखायनो बिजेपिआ सरकार दागोन आरो जाहा डेभेलपमेन्ट मावनांगौबा बिजेपिनि गेजेरजों मावनो हागोन मानोना बिटिसिआवबो बिजेपि इउपिफोर एलायन्स जाबाय सिदारावबो बिजेपि सरकार सेन्ट्रेलावबो बिजेपि सरकार गथिखे गोबां समयसाफोरनि जे सुस्रांजानांगौ बेबस्था बिसिनावसो दंखाय आं बेखौ लाबोनानै मावफैनो हागोन आसा खालामनानै आङो बिजेपिआव जइन खालामदों बेयो इउपिपिएल बिजेपिनि एलायन्स गभर्नमेन्ट आंबो जाहाथे बिजेपिनि सासे सोद्रोमा जानानै दा बिजेपि हिसाबैनो आं सासे एमसिएलए आरो निस्सय आंनो खोथा होदों आङो बैबार बे बिटिसि काउन्सिलाव आं सासे इएम मोनगोन बेखौ आंनो खोथा होदों नङाब्ला आं मावनो हानाय नङा आरो दिनैहाय नुबाय जोंनि बर'फोरनिफ्राय बिजेपिआव इएम मोनथावा जों सानैल' दं सासे मोनखाबाय आरो सासे दंबावो आरो बे सासेया निस्सय बे हयथ' बे मोननाय नङा आरो आंखौ सायख'खाबाय जोंनि बिजेपिनि स्टेट माबाया आंखौ इएम होगोन होननानै मानोना आं बिपिएफनि सेनियर मस्ट मानसि बुंनो थाङोब्ला बैसोआव गोरासिन राजनितिकआवबो हयथ' गोदोनिफ्राय आं दङ एक्सपिरियेन्सबो दं आंहा बेखौ नायनानै निस्सय आंखौ सायख'दों आरो आंखौ एबार बे बिटिसिआव आंखौ इएम होगोन होननानै बिथांमोनहा खोथा होदों पाब्लिकनो नोंथाङा जेनेबा मा रोखोमै गोजोननाय फोरमायनो रायजोनि दुखुखौ आं सुफुंनो हागोन आरो रायजोफ्रा दिनै बेनिखायनो थांनाय समाव आं रायजोफोरजों रायज्लायनो थांनो हायाखैमोन जेब्ला बिजेपि हाबैदों आं थांदोंमोन आरो बिदि समबो मोनाखैमोन दिनै फैयै फैयै गासिबो प्राइमारि हाबफैजोब्बाय आं बयजोंबो रायज्लायजोब्बाय आं गासिबो रायजो राजा आंखौ बयबो सापर्ट खालामनाय मोजां मोनबाय मोजाङा जादों मोजां थांखि लाना हाबदों होननानै दिनै 90% जोंनि जे बिपिएफनि वार्कारफोर रायजो राजाफ्रा आंखौ सापर्ट खालामदों जायफोरा आं भट होदोंमोन दिनै बिसोर आंखौ सापर्ट खालामदों मदद होदों आरो दिनै नंखायनो गोबां रायजो राजाफ्रा दिनैहाय बिजेपिआव नोंथाङा जेराव दं नों जेराव दं जों बहायनो दं इन्जिनिया जेराव दं जों बदियाव बहायनो थागोन होननानै आंखौ सापर्ट खालामनानै बिसोर बिजेपिआव हाबनो थाखाय थांखि लाबाय आरो दिनैहाय जायनाखि बिजेपिआव हाबनाय सुबुंफोर बिसोर माने साबेसे बिजेपि दलाव हाबफैगोन दिनैहाय माखासे हार्डक'र जोंनि बिपिएफनि जमदर ब्लकनि बिसोरखौ लानानै माबाग्रोदों मानोना खामानियाव उसुबिदा आं दहाय होनखाबाय इएमनि समायलायनाया जाखांगोन उनावहाय जोङो मथा मथि 10,000सो जोंनि बिपिएफनिफ्राय फैनानै बिजेपिआव जइन खालामनानै जों प्रग्रामखौ लागोन आरो আৰু প্ৰাইমাৰী প্ৰেচিডেণ্টসকলে বহিবৰ কাৰণে স্থান দিয়া হৈছে গতিকে আপোনালোকে দয়া কৰি তাতে মানে বহিবলৈ যাতে বহি দিয়ে কেণ্ডিডেট যায় যে ওপৰত অলৰেডি আমাৰ ভাৰতীয় জনতা পাৰ্টিত যোগদান কৰিছে আৰু আমার বাজেটে আছে কিন্তু আমার চ্যানেল জমদার আজি আমি আদরি লম গতিকে সেইখিনি কাম করার বাবে ইয়াৰ পিছত তৰুণ নাৰ্জাৰী ভাইচ প্ৰেচিডেণ্ট তৰুণ নাৰ্জাৰী তাৰপিছত নিৰণ নাৰ্জাৰী জমদাৰ আছিলে আৰু ইয়াৰ পিছত আমাৰ প্ৰমেশ বৰগয়াৰী আমাৰ জমদৰ কমিটিৰ ইয়াৰ পিছত ৰঞ্জন দৈমাৰী এখেত চেয়াৰমেন আমাৰ পাঞ্জাৱী বিচিডিচিৰ চেয়াৰমেন আছিলে বিনন্দ বসুমতাৰী ৰঞ্জন দৈমাৰী তাৰপিছত বিনন্দ বসু তাৰপিছত মহন্ত মুছাহাৰী এক বেছি দিছে